हेलो नोंथांमोन आंनि चैनल बयखौबो वेलकम खालामनाय जाबाय। सभी को मेरे चैनल में स्वागत करता हूँ। आज दिखाने वाला है नोंथांमोननो आङो खोन्थानो सानदों दिनैहाय एयारफिल्ड गोदानै जागायनाय एयारफिल्डखौ जों खोन्थाहैनो सानदों। नैबेनो जाबाय जोंना मेन मा होनो बेखौहाय सिमाया बिनिफ्राय जागासिनो ओरैजाय जोङो देखायलांसै एयारफिल्ड नोंथांमोन एयारफिल्ड नर्थ ईस्ट ग्रीन एयारफिल्ड जागोन। बेवहाय ग्रीन एयारपोर्ट होननाय बुंनाय जायो बेखौ नायलांनो हागोन नोंथांमोन देखायनो थांगासिनो। नोंथांमोना नायबाय था नैबेनो बहुत मोजां। नैबे हलंगि दालां होनो बेखौ हलंगि जाला बियो दा गोदानसो बानायफिननो नागिरदों गिदिरनो। नायबाय थादो नोंथांमोन नैबेयो जाबाय कनस्ट्राक्सन सोलिगासिनो साफा स्लिम खालामजोब्बाय। नै बहुत बरिया नुदों खिन्थु हाजोजों जाबजों बहुत बरिया नुगोन बाव एयारफिल्ड बहुत मोजां नुगोन नायनो हागोन। नै कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ट्राकके ट्राक खारगासिनो। जों थांगासिनो र' देखायजोबगोन नोंसिनो नोंथांमोन बहुत मोजां मोजां। नायनायजों लोगोसे नोंथांमोना साबस्क्राइब लाइक खालामना होदो अननानै गासिबो। नैबे जाबाय मावथि हान्जा थाग्रा बिथांमोन थाग्रा बे जायगा एयारफिल्डनि मावग्रा सुबुंफोर थायो बेयाव हाबनो होगोन ना होआ खिन्थु जोंखौ नायनोसै र' हाबनानै देखायथारनोसै नोंसिनो नोंथांमोन नायलांबाय था। बेनिफ्राय सुरु मावगासिनो बिसोरो। नोंथांमोन गेटजोंथ' जोंखौ हाबनो होआसै खिन्थु जों उननिजों हाबबाय खिन्थु पारमिसन लादों खिन्थु उननिजोंबो हाबनो होयोनो। नैबेनो जाबाय जोंना खामानि मावग्रा बिथांफोर थायो बेयावनो मावथि हान्जा थायो बेजों लोगोसे लिडारफोर थायो कन्ट्रेक्ट लाग्राफोर दङ बेयावनो गासिबो हाजोनि गोजा जोंना आदिबासि गोजा। बिनिफ्राय नैबे लामाखौ नुदोंना नोंथांमोन बिनि जास्ट ओरैजाय जोंना बर' गामि गोजा। नोंथांमोन सिन्था गैया देनां जाबा माबाफोर प्रब्लेम जायोबा बर'फोर दं सिन्था गैया थाफैनो हागोन नोंथांमोन। जोङो नैबे गोजौआवहाय गाखोनानै जों भिडिअ लाहरनोसै नोंथांमोन नाहर माबायदि मोजां नुयो। ओरैजायबो नायनो हागोन र'। नोंथांमोन नै गोजौआव गाखोनानै जों साफायना भिडिअ हरनोसै नोंसिनो खिन्थु बहुत गोजौलै बाला एखेबारे टप प्लेसाव थांगोन जों नोंथांमोन टप प्लेसाव थांनानै मा नोंथांमोन बादा होदों जोंखौ गाखोनो खिन्थु जोङो पारमिसन लाबाय। नोंथांमोननो बहुत खस्थ' मस्थयै देखायनाय जादों नायलांबाय था। फै गाखोबो लोगोफोरबो फैदों गोजौआव भिडिअ थांगासिनो जोङो। जोंना केमेराया गलांबा सेसारलै बायखाबाय गलांबा नोंथांमोन। र' गाखोथारनि गोजौआवहाय फै गाखोथारसै जोङो एखेबारे गोजौआव गोजौनिफ्राय नाहरजोबसै गासिखौबो खिन्थु जोङो मिन्थिया मा थाग्रा बेयाव सोर नाहरो बिनिफ्राय नोंथांमोन बाबा माथो गोलैहांहांसो मोनलायलांदों। नैबेनो जाबाय मोजाङै नुगोन गोजौनिफ्राय गोमलायलायदों माथो गोलैगोनलै मोजाङै। नोंथांमोन बेनो जाबाय र' बारा दावराव खालामना खोनानाय नङा जोंना बिथां नायग्राफोरा एसे उसुबिदा मोनगोन। बेनो जाबाय जोंना अरुणाचल आसाम बर्डार खाथियाव थारमाने अरुणाचल साइडआव बियो माने आसामा नै बै लामा नुदोंना बिनि जास्ट ओरैजायनानो बर'फोर गोजा खिन्थु सारा बर' गामि गोजा ना नोंथांमोन बर' गामि गोजा। नैबेयो फार्स्ट मोननाया गराइमारि ओरैजाय सेकेन्ड ओरै सिगांथिं थांबावा राजपुर होननाय गामि मोनगोन। सोरबा बिथांमोना मिथिगौ जानांगौ फैफेरबाय एबा गहपुराव जास्ट बियो गहपुरावनो हलंगि होनो हलंगि जायगाया बे नामा हलंगि होनना बुङो बिसोरो हलंगि दैनि सानजा। जों दहाय आं खोन्थाबायानो। कनस्ट्राक्सना खिन्थु जागासिनो नोंथांमोन खोनानाय मथे 2022 मायथाइयाव जोबहैगोन होनना बुंदों बे कनस्ट्राक्सना। नैबेफोरो गासिबो अन्थाइ बायदिसिना दोनफैजोबदों। ओरैजाय बर्डार ओरैजाय थाङै ओरैजाय जोंना ओरै ककिला होननाय दङ बिसिम जागोन। नोंथांमोन बे एयारफिल्डनि नामखौ होदों माने जोंना नाकुम नाल' जेरैहाय मा होनो चिफ एभिएसन मिनिस्टार थारमाने उरां जाहाज जिखुनु जाया उरां जाहाजनि मिनिस्टार होनना बुङो बेखौ। चिफ मिनिस्टार बियो माने बुंदों 2022 कमप्लिट जाजोबनांगौ होननानै। जाजोबनोबो हागौ नोंथांमोन जाबाथ' बहुत डेभेलप जासिगोन बिसोरनि थाखाय थांनायनि फैनायनि गोजानाव थांनाय हान्था मेला बहुत सुबिदा जागोन होनना बुंदों जोंना नाकुम नाल'आ। बेखौहाय बिजेपि गभर्नमेन्टनि समावनो 2020 फेब्रुवारि मार्चआवनो जादों नामा बियो खोनानाय मथे बेखौ माबा खालामदोंमोन आं खिन्थु बावबाय नोंथांमोन फुरा खिन्थु फेब्रुवारि मार्चआव जादों बियो 2020 मायथाइयावनो। नोंथांमोन बे एयारफिल्डनि नामखौ दोननाय जादों ग्रीन एयारफिल्ड होननानै बुंनाय जादों। नायलांबाय था नैबेनो जाबाय आरो नोंथांमोन देखायनि र' नैबे जाबाय कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ओरैजाय बहुत मोजां नुदों माथो
आरो देखायबावगोन नोंथांमोन नायलांबाय था स' नोंथांमोन जोङो ओरैजाय थांथारसै बै सबसे गोजौ थिखिनिनि नामा हाजो थिखिनि नामा थुलुंसि पाहार होनो नोंथांमोन बेयावहाय मैसो मै गान्दा बहुत मोनोनो गान्दा मोना खिन्थु मै मोनोनो थांनो हागोन बैयाव बारा गोजान नङा खिन्थु देखायलांबाय थानोसै नोंथांमोन थ' स' जोंना हेल' गाइस स' जोंना नै सासे जोंना मावथि हान्जा फैदों मा होनो खामानि मावग्रा बियो बेनाव सोंना लानि मा बुस्थु बियो भैया क्या बोला था उसको हम भूल गया इसको किस लिए बनाया गया था इसको किस लिए बनाया गया था ये बना है ऊपर से आदमी चढ़ते देखेगा उधर अपना वो है सारा नज़ारा इधर से देख सकता है ना हाँ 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 तो आपका आप तो यहाँ पर काम कर रहे हैं ना कितना पहले से या कितना साल हो गया आप यहाँ पर काम करने वाला भैया एक महीना हो गया ना हाँ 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 उसका मतलब कितना कब मतलब कितना ईयर लगेगा और इसको ख़त्म करने के लिए भैया अभी साल 1.5 साल 2 साल लगेगा ऐसा लगेगा वाला है ना हाँ हाँ अभी आप क्या करने जा रहे हैं भैया पेंटिंग करने जा रहे हैं ना हाँ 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 तब तो मेरे ख्याल से ये जो टॉप होगा मा होनो नोंथांमोन बेयो जाबाय टप प्लेस जागोन बिनिफ्राय नोजोरा तारमाने बेसेबां एयारफिल्ड मोजां मोजां तारमाने नोजोरफोरखौ नुहुरनो हागोन नोंसोर बिथांमोननिफ्राय स' एसेनोसै बिथां स' थेंक इउ भैया नोंथांमोन नै जोंना खामानियाबो सोलिगासिनो दं बेयाव फबनाय हाबाफारि जागासिनो दं जागासिनो बेखौहाय फबलांगासिनो वालखौबो फारि फारि मावगासिनो जोंना गासिबो मावगासिनो ओरैहाय नै गासिबो खामानिया सोलिगासिनो जोंना हनै बुलायलायदोंबो खामानि सोलिगासिनो ओरैजाय गासिबो सारा नोंथांमोन बेयाव खामानि मावग्राफ्रा 12,000 मोनो माने तारमाने फिसा फिसायानो लेबारानो 12,000 मोनो बेयावहाय खामानि मावग्राफ्रा मिस्ट्रिफ्राथ' 15,000 16 20,000सोनि खाथियाव थाहैनो हागौ बिनिया माने जोङो दा ओरै हाबलांबाय थागोन जोङो हाबलांनो खिन्थु जों दाबो जायगा मोनाखै जोङो ओरैजाय नाजालांगासिनो हाबलांनो स' नै नोंथांमोन उखुन्दै खुग्लुंबोलायलायथारदों गारिया बाला अनेक नै खामानि मावनाया इन्ट्रेस्टनो बा जोङो दायो नोंथांमोन जोङो नैबे मेन एयारफिल्डआव हाबबाय जोङो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं ओरैनो हुलारखि हुलार दङ बेयावहाय दाम्पारखि दाम्पार खामानि मावगासिनो हाब्बा हाद्रि गुफुंजोब्बाय खिन्थु थेवबो जोङो नोंसिनो देखायगासिनो खस्थ' मस्थ'यैबाबो नायनो हागोन बहुद इन्ट्रेस्टखा जों हाजोआव थांसै नामा हाजोआव खाथिखा माथो ना हेल' नोंथांमोन नैबावथ' जाहांजेनबायानो नै ओइ नै गारिखै गारि जुम खालामना खोन्थानां खाथियाव थांलायला जोङो बेयावहाय हुलार नारगासिनो जाहांबायानो बे खन्द'आ ओरै जाहांबायानो नै गारि ओइ सोबबो साइडआवनो नै बै जाबाय जोंना बर'फोरनि गिर्जा बैयो बर'फोरनि गिर्जा बियो जोंना राजपुर होनो बे गामिनि नामा बे साफा बर' गोजा नोंथांमोन सिन्था खालामना एबार एयारपर्ट गाखोनो होनोबा गुवाहाटि माबा माबि थांनो होनोबा दिल्ली मुम्बाइ नोंथांमोन गफुरावल' फै नोंथांमोन सिन्था गैला एबार एभेलेबेल फैनो हागोन नै बहुत मोजां मोजां नै ओरैजायबो बहुत नोजोरा मोजां मोजांथार माथो नोजोरालाय थौ जोंना ओरैजाय बे गोजा फिल्ड गोनांथिं थांसै नामा नैबे जाबाय सलार प्लेट फिटसन खालामबाय नोंथांमोन ओरै गारिबो फैगासिनो जोंना लिडारफोरबो फैदों जों नै आवगायलायबाय नोंथांमोन हाजोथिं आवगायदों हाजो फारसे बेयो जाबाय जोंनि एखेबारे गोदो गोदायनिफ्रायनो बन जाग्रा हाजो बियो बेयावहायनो जोङो बन लायो मेवाइ लायोमोन नोंथांमोन बेयावहायनो जोङो गोबां इन्टारेस्टमोन दा एयारफिल्ड जाबाय जों बबेजों लायबावनांगौ खिन्थु बुंनोनो हाला नोंथांमोन बहुत खस्थ'सो जासिगोन बायदि मोनदां गभर्नमेन्टआबो माथो जेबो होआसै खिन्थु
बेनि थागिबिफोर जेरैहाय सागमा दफ्ला बायदिसिनाफोरनो थारमाने न' होबाय बिसोरनो कल'नि होबाय मोनसे जायगायाव कल'नि खमैबाबो गंसेनाव 8 लाखनि होदों बिथांमोननो सोरबा सोरबा बाइक स्कुटि लाना बहुत मालिक जाबाय सागमाफ्रा बेयाव थानो थागिबिफ्रा बेनिफ्राय खारनांनायफ्रा स' नोंथांमोन जोंहासो बहुत नुकसान जासिगोन खिन्थु ट्रेभेलिंआव हले बहुत प्रफिट दं नोंथांमोन बेनिफ्राय बबेयाव जायगायाव बबेयाव थांनो हायो बहुत इन्टारेस्ट जाबाय नोंथांमोन नैबेयो जाहैबाय हाखौ जोंना बेनिफ्राय लांनानै खोहैदों बर्थमान माने मा जाथावथाव बेखौ जों हमनो हायाखै दाबो फख्रिफोरसो बानायगोन नामा दैफोर थाग्रा ना मानसिफोर थाग्रा बिदि गाहाय बानायसिगोन नामा जोंना बे एयारफोर्सनिखौल' गोजौआव दोनसिगोन नामा बेवहाय फुरा न' बांफोर लुयोब्ला गाहाय गाहाय लुजोबसिगोन नामा बेनिखायनो बेवहाय बिनिफ्राय हा रोगादों आरो गोजौआव खोहैदों जोंना ओरैजाय नैबेफोर बिनिफ्राय लांदों ओरै नैबे गोजौआव खोदों बेवहाय साराखि सारा खोलाजोबदों बेवहाय होगासिनो दं थ' नोंथांमोन बेथ' कनस्ट्राक्सन सोलिनायनिसो भिडिअ'मोन बियो थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबालाय मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै होथारदो अननानै गासिबो आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबावदो नोंथांमोन आं नोंथांमोननो जायोब्ला आरो उनावहाय जानायखौ देखायनो नाजाथारगोन नोंथांमोननि सिगाङाव थ' एसेनोसै नोंथांमोन गोजोननाय थाबाय